लोगोफोर जोङो दा लामाजा बेरायनो नागिरदों ना मा होनो ओइनि जोंना माने चेनेलखौ गोदान बा भिडिअखौ गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालाम दै ओइ बेसे खिथुना हा नों बहा थांनो नागिरदों थाबायनो बहा लामाजा बेरायनो लामाजा थाबायनो नागिरदों फै लामायाव ओंखारलांदो जोङो मोजां खामानि मोनोबा किल्टिं थुना हो ओमफ्राय किल्टिं होनग्रायाव थुना हो ओमफ्राय लाखिलाय थाब दा जों दा लामायाव बेरायनो थांनो नागिरदों मा है दुष्टुलै जोंहा दा लामायाव ओंखारबोदो बुरैयानो बोराय बुरि बाबुबो दों बोराय बुरिसो बाबुबो दोङो ओइ नै बेबो दोङो खोन्थाला बेखौ सिनायदों लामायाव जोङो थाबायनो फैदों दसे बेरायनो फैदों मोनानि बारहावा जादों चेनेलखौ भिडिअखौ गोदान फार्स्ट नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम माबा हाल्ला खालामबाय थायो माबायदि नुदों जोंखौ नै नाय सोर बियो बिथाङा बहा थांनो नोंलाय बहा थांनो नागिरदोंमोन थांला गैयालाय मा खालामनो थांनो बिजा फै बेजा थाबायनो दसे जोङो एसे थाबायदो जोङो बारहावा जादों सोरो ओरैनो जास्ट भिडिअ बानायनो होननानै बानायबाय ओरैनो थाबायनायखाय दे नोङो बुंदो मा होनो फंनैसो मा बुङो खोन्थादो रायजोफोरनो दे ओइनै माबा जालायबायना खोन्थाब्रा फंनैसो रायजोफोरखौ मा खावलायनो सानो नोङो खावलायदो दानाबा नोंखौ मा होनना बुंनो नागिरदो दे मा होनना बुंनो सानो बुंदोब्रा एसे लाजियोलै नोंखौ लाजियो नोंखौ लाजिसोदो दे मोजां बुं मानो लाजिदोलै जोंना बाबुआ खोन्थासिगोन दे खोन्था बे लाजिनाया बे गामियाव थांनो बायो ओमफ्राय गामियाव थांनो बानानै इयो बादुलानो मानसियाबो ओमफ्राय बादुलथार मानसिया दखानाव थांनो थिनबाबो मानो बायो सोंलाय मानो बायोबा बिसिया ओइ मानो बायोलै ओरैनो बायो आं ओइ न'खौ ओरैनो बायो होनखादों आङो मानो ओरैनो बायो सोंलाय बिसिया मानो बायोलै ओरैनो ओरैनो दे रायजोफोरखौ नै नोंनि भिडिअ नायग्राखौ मा होनना बुङो नोङो खोन्था खिथानो रोङा आं खोन्थाब्रा देलै जों ओरैनो भिडिअ लानो होननानै लादोंमोन चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम गोसो दोङोब्ला नै गोसो दोङोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दै नै मिनिफिनो गोसो दोङोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थिखांनो नागिरदों नैयो दे थिखां दे जोंना फंबाया फट' थिखांदो नै नायथारनि दे नाय जागोन जायाखै नै फंबाया जोंना ए केमेरामेना जोंना केमेरामेना नोंना नङाब्रा बेलाय गसंहोबाय थानानै केमेरामेना नोंनो खामानि गैया माथो फट'बो साफायनो हाया माबा जोंसो नायबाय थाबाय जानो जायाखै सेस मा जाखो ओरै थिखोनो होदो ओरै बेंग्रा मा सेलफिसो खालामना लाबाय खोमा नै दे जोंखौ साफाय आरामनो दे साफाय दे खिथिगोन होना दे दे जों ओरैनो भिडिअ लानो होननानै लादोंमोन चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम गोसो दोङोब्ला नै गोसो दोङोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दै नै मिनिफिनो गोसो दोङोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोसो दोङोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम ना मा होनो दे बिदिबा उनाव मोजां भिडिअ लाना फैगोन